गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दायो माने न'नि माइखौ नायनो थांनो नागिरदों आरोना। सोरहानि गथ' सोरहानि सोलिलाय नै थांगासिनो जोङो। सिबिं बागानासो आराम जाना दंथारो। लामाया जोंना खिजानो आरो मालायफोरा सोरहाबा सोरहाबा हाखांबायानो आरोना। आरो दा बेखिनि थांसै फिथाइया नै सानाबो जों नै थांगासिनो आरो साना जा साइज जाना दंथारो। मोनफैहांबाय जोङो। जोंहाना एसे खिनावसो आरोना थांगासिनो आरो दायो। सोरहानाबो मालाय दासो गोथां गोथां माइफोरानो माथो बारा मोजां जानो सोमासै नै। माइफोरा मोनजोब्बायानो नै साना जा साइज जाना दंखायो। फोथ' मोनजोब्बायानो नै देलान जबाय नै फोथाराव फैनाया। सोरहानाबा एसे गोथां गोथां आरो नै फोथार गेजेरजों माने एसे लामा दंखायो आरोना। माइफोरा बे हाग्रा बारिखा एसे मोजां जायो माइया बेसर हाग्रा बारि थारनै लामा आलियाव दासो ओंखारहांदों जोङो। दाखालिनो हाबा जोबनानै माथो बेखिनिया मोनबाय आरो नै बुरजायानो एसे जोंहाना माइफोरा न'आ जिरायग्राया ओंखाम जाग्राया हाग्रा बारिथारहाय। ओरैनो दंजोबो आरो बे मोनबाय। आंनिसै थांसै आरो थौ सेन्देलाबो जबाय नै जगरहाय नै थांबाय दं।
थांगासिनो आरो जोङो मोनाबायबो नालाय साथिबो सावनांगौ दिनै मंगलबार ओइयाव थाबाय आरो माइफोरा थांगासिनो दायो मोनाबायानो आरो दिनै थांगासिनो जोङो सासेया नै सिबिं बागाना ayo थांगासिनो र' सिगाङाव अबेयाव थांनो ओइ माइ नायनो थांदों ना बेखिनो थां ओइ बेलासियाव खारला आयौ आयौ सिख्लाफोरा थौ नै जोंना गथ'फोरा गामिनि गथ'फोर नुबायथारो थौ दखानाव मेथाइ जानो थाङो फैसाफोर नायनो देखायलाय फैसाखौ गोदान हा बेसे गोदान बेसेया थिगानो years later. फोथारनिफ्राय फैनानै माने आं आलारि बाथि सावबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय